Hello guys, welcome back to my Pritanki vlog channel. Guys, दिनैहाय आङो गोदान मोनसे आइडिया सानखांदों। आङो न'आवनो मोनसे पनिर बानायनानैहाय जानो नागिरदों रायजोफोर। दा नै आं नान्दिनि होननाय मोनसे गाइखेर पेकेट 1 लिटारनि गाइखेर पेकेट लानानै फैबाय। बेलाय नै 1 लिटार नायदो नै 1 लिटार। बेवहाय कानाडानि लिरदों 1 लिटार। दा बे गाइखेर पेकेटनि नामानो जाहैबाय नान्दिनि गाइस। बेवहाय आङो दा बे गाइखेरखौहाय खेवनानैहाय बयल खालामबाय। नै गुदुं जाबायानो, गाइखेरा दुंहांबाय। नै बांद्राय गुदुं खालामनो नाङा दै गाइस। बाराद्राय गुदुं खालामोब्ला एसेबां मोजां जाया। नायनोसै गाइस, दिनैहाय फार्स्ट टाइम भिनेगार होबाय। गाइखेरा गावजोब्बाय गाइस। नायदो नै दाखा गावजोब्बाय नै गाइखेरा। दानिया मा खालामनांगौ गाइस मिथिबाय ना? दानिया दसे दोनथ'दो गुसु जासान्दि। लाबोजागोन। संख्रि होयोब्ला एसे मोजांसिन जायो आरो। दानिया बेखौहाय मोजाङै जुनानै दाब्ला खालामना दोनदो गाइस। आं बेवहाय प्लेन जायगायावहाय जुनोसैखौहाय नैबेयावहाय दैखौनो होसिननानै दोननायसै आङो। बोरैबा गोग्लैबाथाय। दानिया फैदो लोगोफोर, नै मोनसे फ्लिपकार्टनिफ्राय मा सफैखो नायनोसै आङो। बेबा मा बुस्थुलायथाय बेखौहाय नायनांगौना नायनानै। नै रायजोफोर नायबानो जाबाय। मामा आर्थनि क्रिमसो बियो। आंनि मिसेसआ अर्डार होदों जानांगौ नैबे मामा आर्थखौहाय। हाग्रा बेजेंफोर बायदिबानो थोबखादों नायसै मिनिथावनासो गाइस। आइयो माबा हाग्रा बारियावहाय, हाग्रा गोथौआवहाय माबा मा होनना बुङो, दंफां बिलाइ गोरान नालाय बिदि। वाव इन्ट्रेस्ट नायनि माबायदि जुयोलै। मामा आर्ट्स आरोना, मामा आर्ट्सनिफ्राय अर्डार खालामदों आंनि मिसेसआ। Ultra Light Indian Sunscreen with carrot seed and turmeric. माने गाजर आरो हालदैजोंहाय मिलायनायनि जायगा बुस्थुआनो। सानस्क्रिननि, लेडिसफोरनि सानस्क्रिन, माने मोखाङा सान्दुङावहाय थाङोब्ला मोखां खामिनि फुननानै लागोन आरो बिसोरो बेखौहाय। जायखौ अर्डार होदों बे जाबाय मोनसे। आं सिगां एमेजनाव बांसिन होयोमोन रायजोफोर, नाथाय एमेजना ओरैबायदि फाल्तु जाबाय, आंनि एड्रेसखौबो मोननो नागिरनायबावलायसो। एसेबां मोजां एड्रेस क्लियार लिरना होयो आङो, अब्लाबो एमेजननि करियार रानबायग्रा डिलिभारि बयफ्रा आंनिसिम सफैनो गोब्राब जायो। मोनथिले मा खारनथाय। आरो गांसे दंबावो, नायबावदो नै बेखौबो नोंथांमोननो दिन्थिलांनोसै आङो। गाइस बियो मानसि फाख्राफोरनि थाखायसो थिग जायो, खिन्थु आं मोजां मोनो गाननोहाय। बेफोरबायदि फाख्रिखौहाय आं गाननो मोजां मोनो। बे जाहैबाय आर्मि ड्रेस गाइस। नै आर्मि ड्रेस बे नायदो।
कम्फर्टेबल गस्ला मोजाङानो नै मोजांसो अनलाइनाव अर्डार होनो उदैफ्रानो देरद्रायबाय उदै देरला समाया मोजां नुवा बारा उदैखौ फेसेमनो नागिरदों माथो फेसेमलाबो जाया बाज्ल'बायलाबो गिदिरसिनसो जालायलाङो फाख्राख्रा इण्डियान आर्मि बायदि नुगुलायगोन माथो सिलायल' लानो नांसिगौ आरोना नै गाइस माबायदि नुनो जा गरम आयौ ओरैबायदि गरम दानिया फैदो गाइस जोङो आरोबाव पनिरा माबायदि जाखो बेखौ नायदोनि आङो पनिर बानायदों न'आवनो जानो होननानै बे पनिरखौ नायनोसै लोगोफोर नोंसोरबो पनिरखौ नायलांदो नायदो लोगोफोर 25 मिनिटनि उनावहाय माबायदि पनिर जाबाय नै बेबायदि पनिर बानायनानैहाय जानो हायो आरो जेबो नंलिया दा दैयावबो सोमजासिगोन स' लोगोफोर जों गावबागावनो न'आवहाय बानायनानै जानो हायो पनिराखौहाय जोङो मार्केटाव बायलायनो गोनां नङा 1 लिटार गाइखेर बायदो 1 लिटार गाइखेरखौहाय सोखावनानैहाय फुदुंदो 1 लिटार गाइखेरखौहाय फुदुंदो एसे फुदुंनानैहाय सोखावदो सोखावनानैहाय बेखौहाय सरब्लानो जाबाय अब्लानो पनिरा जायो रायजोफोर पनिर बानायनाया फार्स्ट टाइम बियो माबायदि नुदों जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामलायनानै होदो प्लिज उनाव आरोबाव दस्रा आइटेम बानायनो आं सानबावदों बेखौबो नोंथांमोननो दिन्थिलांनाय जागोन नेनानै थादो आरोबाव सेकेन्ड भिडिअखौ